बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलाव आं धनजिब ब्रह्मचारिया फिन नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैफिनबाय। दिनैनि भिडिअआ जाबाय आसामाव दैबाना जानायनि बागै। आसामाव 31 जिल्लायाव दैबाना जानानै 50 लाखनिबो बांसिन सुबुङा आलाय सिलाय जानानै थानो गोनां जाबाय। गोबांनि न'आनो बायलांबाय, गोबांनि न'आनो दैजों बुखार जालांबाय, गोबां सुबुं जिउ गोमानो गोनां जाबाय। जिब जुनार, लामा बायदिसिना रोखोमनि धन सम्पति धंस जाबाय। बे धंस जानायनि जाहोनाव केन्द्रीय सरकारा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आसाम सरकारनो 251.55 करोड़ रां अनसुंथाइ होदों। बेनि थाखाय आङो भारत सरकारखौ बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय। बेनि अनगायैबो भारतनि बलिउडनि सुपारस्टार अक्षय कुमारा आसामनि दैबाना जानायनि थाखाय 2 करोड़ रां अनसुंथाइ होबाय। बिथांखौबो आङो रोजा रोजा साबायखर जासिबाय। बिथाङा जोंनि आसामनि गोबां मानसिखौनो बिदिनो हेल्प खालामबोगासिनो दोङो। बिथाङा भारतनि गोबां मानसिखौ हेल्प खालामो। बिथांनि अनगायैबो भारतनि क्रिकेटार महेन्द्र सिंह धोनी बिथाङाबो आसामनि दैबानानि थाखाय 5 कौटि रां अनसुंथाइ होदों आसाम सरकारनो, आसामनि सुबुंफोरनो। बेनि थाखाय आं भारतनि क्रिकेटार महेन्द्र सिंह धोनी बिथांखौ बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय। बेफोरबायदिनो जोंनि आसाम एबा भारतनि मानसिखौ सेलिब्रिटि एबा क्रिकेटारफोरा जुदि मदद होयोब्ला जोबोर मोजांनि बाथ्रा। बेनिखायनो आङो सेन्ट्रेल सरकार अक्षय कुमार बिथां, महेन्द्र सिंह बिथांखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय। गोबां रां धंस जालांबाय जोंनि आसामाव। दैबाना जायोब्ला बेसेबां रां धंस जायो, बेसेबां रां नष्ट जायो, लामाया बेसेबां नष्ट जायो, बेखौ आसामनि मानसियासो मिथिगो। बेखौ जाय जाय ओनसोलाव दैबाना जायो बे ओनसोलनि मानसियासो मिन्थियो। गोबाङानो थि समाव मोनजायाखै, गोबाङानो नांगौ समाव दै मोनलोङाखै, जानो आदार मोनाखै, बबेबा फरायसालिफोराव आलाय सिलाय थानानै जिउ खांनो गोनां जादों। जोबोर खस्थ जादों। बेयाव आसामनि गोबां मानसियानो खस्थ जादों। जोंनि बर'फोराबो जोबोर खस्थ जादों। गोबां बर'नि एरियाफोरावबो दैबाना जानानै बेफोरबायदि आलाय सिलाय जानो गोनां जादों। बेफोर आलाय सिलाय जानानै थानाय मानसिफोरखौ जाहाथे जोंनि बर'आनो हेल्प खालामो, अनसुंथाइ होनानै, रां होनानै, सि होनानै, न' बां बानायनानै हैनानै। दा दैया रानसिगोन, दैबाना जाबाय, दैया रानसिगोन। दै राननायनि उनाव जाहाथे गामि खाथिनि मानसिफोरा जाय जाय ओनसोलाव दैबाना जादोंमोन, जायनि न'आ बायजाबाय, रां अनसुंथाइ होनो हायाब्लाबो नोंथाङा जाहाथे बै जाय न'खरा न' बां गैजाया जालांबाय, दा दैबानाजों बुखारलांजाबाय, जाहाथे बिथांमोनखौ नोंथांमोना न' बानायनानै हैनायाव हेल्प खालामो। जाहाथे थिं बायनानै होयो, जाहाथे खामानि मावनानै हैनानै बिथांमोननि न'खौ फिन लुफिननानै होयो। न'आव जुदि औवा दोङोब्ला औवा लांनानै हैनानै नोंथांमोना बेफोर दैबानाजों बुखारजानाय आलाय सिलाय जा बर' सुबुं बिथांमोनखौ जाहाथे हेल्प खालामनांगौ। जाय जेरै हायो, थिं जुदि जों हायोब्ला थिं हैथां, रां हायोब्ला रां हैथां, फैसा हायोब्ला फैसा हो, न'आव जुदि औवा दोङोब्ला औवा है, न'आवबो जुदि औवा गैयाब्ला नोंथाङा गाव थांनानै न'खौ बानायनानै हैनायाव हेल्प खालामो। आं बेखौनो बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय गासै बर' रायजो राजाफोरखौ गुरै खावलायो। नोंथांमोना आसामनि दैबाना जानायाव जायफोर बर' सुबुंफोरा आलाय सिलाय जानानै दङ बिथांमोनखौ जाहाथे खौरां लायो, बिथांमोनखौ जाहाथे अनो, अनसायो। बेखौनो आङो बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय फिन गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।